सानसेनि हाबाफारि लानानै बे जथुमखौ जों खुंगोन। बेयाव गासै जोंनि बिथांमोनखौ फरायसा बिथांमोनखौ जायफोर दासिम थांनानै दं 1901 मायथाइनिफ्राय दासिम जायफोर गुबुन गुबुन जायगायाव गोसारनानै दं बिथांमोनखौबो जों खावलायहरो बिथांमोनहा जाहाथे बे हाबाफारियाव सांग्राङै मदद होफायो आरो बेनि थाखाय जों मोनसे कमिटिबो दाखाबाय गासिबो हाबाफारिखौ फारि फारि मावफुंलांनो थाखाय बिथांमोनखौ जों बिथोनबो होदों। लोगोसे जोंहा मोनसे मोखां बिलाइ कट'नसानि आगान मुङै मोनसे मेगाजिन दिहुननाय जागोन SOMNI। बेनि थाखाय गोबां आर्टिकेल लिरबिदांफोरखौ जों हांख्रायहरदों बिथांमोन गागि लिरगिरि आरो जाय गोदान गोदान लिरगिरिफोर दं बिथांमोनखौ जों खावलायहरदों बिथांमोनहा जाहाथे कट'नसानि आगान बे जोंनि SOMNIआव लिरबिदांखौ हरो। बेनि थाखाय जोंहा नैबे गाहायाव होनाय लिंकआव बिथांमोना दैथायहरनो हागोन। कट'नियान खुलुमबाय, आं मामुनि बसुमतारी, एक्स कट'नियान। आं एक्स कट'नियान जानानै नोंथांमोनखौ एक्स कट'नियानफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो कि जोंनि बे 8 मेआव जानाय जथुम्मायाव नोंथांमोनहा गोसो गोरबोयै फैनानै बेहाय जोंजों कट'नसानि एलुमिनियाव पार्टिसिपेट खालामो। पार्टिसिपेटखौ खालामनायनि सायै नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामहरो कि जोंनि फान्डरेजाराव एसे मदद खालामनो। फान्डरेजाराव ओरैबायदि नोंथांमोनहा मदद खालामनो हायो कि जोंनाव दा मेगाजिन जों पाब्लिश खालामगोन। बे जाबाय जोंनि कट'नसा एलुमिनिनि माउथपिस। बे जाबाय कट'नसानि आगान। बेहाय नोंथांमोनहा पेज वाइज स्पन्सर खालामनो हायो। बेहाय जोंनाव बेसेबां फैसा होनांगौ बिनि थाखायबो जों मोनसे एकाउन्ट नाम्बार दङ। बे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोननो जोङो शेयार खालामगोन। आरो नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो कि नोंथांमोनहा जोंनि बे एलुमिनियाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय रेजिस्टार खालाम। रेजिस्टार एमाउन्टआ मिनिमाम 1000 रुपिस लाखिदों जोङो। बिदि आदार देन रेजिस्ट्रेसन नोंथांमोनहा जोंखौ बे एलुमिनियाव पार्टिसिपेट खालाम नोंथांमोनहा जेसेबां केपासिटि दं एसेबांनो फाइनान्सियेल एसे मदद खालामबाथाय जोंनि थाखाय बहुत हेल्प जागोन। बे कट'नसानि एलुमिनिया नोंथांमोननि थाखायनो नोंथांमोनहा गोसो गोरबोयै बेहाय पार्टिसिपेट खालामगोन होननानै आं नोंथांखौ बारे बारे खावलायहरबाय।